सुलुमारि गामियाव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि दोलोआव इउपिपिएलआव फैदों। जों बिथांमोना मिथिगौ जे सरकारा इउपिपिएल आरो सरकारजों थाबासो गासैबो बेबस्था जाजोबगोन। थांनाय गोलाव सम बिपिएफआ सरकार सालायबाय, नाथायबा बे ओनसोलखौ मोजां रोखोम नायाखै। गोरिब दुखि मानसिफ्रा न' मोनाखै, बाव लामा मोनसेबो थिग गैया। दा नोंखायनो बिथांमोना बेफोरखौ गासैखौबो नायजोबनानै, खारन बिपिएफ दोलोनिफ्राय गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा गासैखौबो सिन्था खालामनानै सासे सासे माने इउपिपिएलआव हाबफैगासिनो दं। खाम्फा बरगयारि बिथां, चन्दन ब्रह्म बिथां, हितेश बसुमतारी बिथां आरो गोबां दैदेनगिरिया जे इउपिपिएलआव हाबफैबाय खामानि मावनो, बेखौ नोजोर होनानै खालि बे सुलमारिल' नङा, कुसुगाव समस्ति बा गोबां समस्तियाव गासिबो रायजो राजाफ्रा दा इउपिपिएलआव फैदों आरो मस्ट welcome. आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जों ज' ज'यैनो मावगोन आरो जोङो रायजो राजानि जे मावनांगौ माने खामानिफोर दङ बेखौ रायजो राजाजों सावरायनानै जों मावबाय थादों। बबे मेजर बेफोरखौबो जों नोजोर होनानै थाब थाब मावग्रोबाय थादों आरो फैबाय थानाय समाव जोङो जे रायजो राजानि जिहेथु दल, रायजो राजानि खामानि मावबाय थागोन। आङो दिनै इउपिपिएलआव जगदान जानायनि आंनि मिजिङा जाहैबाय, आङो इउपिपिएलखौ जे सरखार होननानै इउपिपिएल सरखारजों खामानि मावफानो साननानै आं दिनै बाहाय ओंखारनाय जादों। आरो बे ओंखारनायाव आं दिनैनिफ्राय नागारनाय आरो एंगारनायाव गैला। आं दिनै जे जायगायाव जयेन जाबाय बे जायगानिफ्राय आङो थैजासे आंनि बोथोर सजासे आं बे इउपिपिएलावनो खामानिफोर मावनांगौबाबो मावफालांबाय थासिगोन। ओमफ्राय आङो दस्रायाव दोरोदथारनाय गैला, आङो बिपिएफआव गैला। ओंखायनो आङो दिनै आङो आगोलाव बिपिएफ दोलोआव दङमोन, गोबाङैनो गोबाव जाबोबाय आङो खामानि मावफाबोनाया। नाथाय आङो दिनै उसुबिदा मोनबाय थानानै आङो इउपिपिएलाव गोसो गोजोनैनो आङो हाबफैनाय जाबाय। न'खरखौबो लाबोजोब्बाय, आङो जयैनो जाजोब्बाय आरो न'खरैनो। फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। सोलोंथाइ बोसोर 2025-26नि फरायसाफोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव। बे एकाडेमियाव थाखो 6निफ्राय 9 थाखोसिमनि बर' बिजोङाव आरो 11निफ्राय 12 थाखोनि इंराजि आरो बर' बिजोङाव आर्ट्स, साइन्स आरो कमार्स स्ट्रिमनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाइ होनायजों लोगोसेनो फरायसाफोरनि थाखाय माखासे खाबुफोरबो होफानाय जादों, जेरै JEE आरो निटनि फोरोंथाइ होनाय, इंराजि सोलोंथाइनि खाबु, जिउराहा दानायनि सोलोंनाय खाबु, BPL न'खरनि थाखाय 20% मुं थिसननायखौ रेहाय होनाय, लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादा थाग्रा हस्टेलनि खाबुबो होनाय जादों। गोसो गोनां फरायसाफ्रा क'क्राझारनि तितागुरि समबाय भबननि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव गोदानै मुं थिसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7638008149 एबा 6000349997 आव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन।